Thằng खबरा मार फंबाय Tuh guys, आंना बिराद मोजां. Bye bye. Bye bye. Give me. Bye bye, miss you lah. Seraya थांसिगोन इयो. आं जोबोर मिस खालामसिगोन. आंबो थांगोन. Aku coba pes gau ang kebunagan. Thank you onde aku. Ay tali lagi. Gimana thank you video muzare. Anaknya ya. Hello guys, गिबि-गिबियावनो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। गाइस दिनै आङो डिएन लानि न'निफ्राय बिदाय माने आङो बहुत गोबाव जाबाय बिथांमोननि न'आव थाफैनाया बिदिनो 2 मान्थसो जासिगौमोन आरोना। दिनै आङो मायाव थांनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। दा थांसै बरमायाव लागै दोनैगोन डिएनआ। Yes guys, दिनै बिदाय हरनो टाइम जाबाय। बेसां जाहोबावनिखो आंबो थांगोन र' गुवाहाटी। आगला नामाय हागला आंबो नोंथांमोननि थाखाय थांलायनोसै इसानाव थाहैगोन दा जागोन खाथ'नि न'आव खाननैसो माने नै जायगाया बहुत मोजां ना प्लेसआ ओंखायनो इखिनियाव खालामबाय भिडिअखौ yes दिनै खिन्थु आङो आंनि फार्स्ट ब्लगा इयावनो खार ओंखायनो दिनैनिफ्राय नुनाय नंला आरो इखिनि जायगाखौ गाइस नै जोबोर समायनाखाय इखिनि जायगाया दा होमबा बाइकआव जिखिनि माल लाबोदोंमोन बेखौ खास्टामनानै लाबाय बेगाव सोजोबनानै आङो बेनि उनाव नै डिएनआ ससे दोनहैगोन आंखौ बरमायाव लागै बरमोना मोनहैयो होनदोंमोन ओइ नोंनिनो जोङो नै बिथांमोना लोगो हमफायदोंमोन जोंखौ नोंबो र' दा आङो जेक ब्र'खौ लोगो हमहैनायदो बिआइखौ बिथांखौ लोगो हमनानै डाइरेक्ट थांखानोसै बरमा दा नै बिआइ लानि न'आव मोनफैबाय दै ओमफ्राय बिथांखौ दिनै बिदाय होनोसै आंबो न'आव थांसिगोन नालाय खनसे लोगो हमथारनानै दुखु नांबाय मा दुखु मोनलायनो खाननैसो उनाव लोगो मोनफिनगोन बिमा बिफाखौबो नायनांगोन नायनांगोन बा पापा बिमा बिफायानो मेन बिमा बिफाया जोनोम होआबा जों बेफोरबायदि प्रिथिबियाव जोनोम मोननाय नङामोन नोङा दालाय खाननैसो थाहैलायनोसै न'आव आंबोथ' आरो इमान गोबाव जाफैबाय खाननैसो थाना नेक्स्ट मान्थफोरावनो लोगो मोनलायफिनगोन नामा बिहाय नोंथांना खबरा मार फंबाय थ' गाइस आंना बिराद मोजां आरो बिथाङा मोनसे सारप्राइज होगोन नोंथांमोननो बिथांनि चेनेलाव नुगोन जेक नार्जारि आरो 1K जाथारसिगोन नोंथांमोन आंना एसेल'सो नांबावसै जायखिजाया नोंथांमोना आंखौबो एसे सापर्ट होदो बास बेनो दे होमबा ना बाय बाय दे दा थांगासिनो बरमायाव लागै डिएन आंखौ दोनहैगोन बेनि उनाव आङो हारसिं थांसिगोन न'आव लागै जायखिजाया आङो दा गामियावसो थांगोन आबै लानि न'आव बाय बाय ना bye bye, miss you lah. ससे दोनबाय थारबाय बिसोरो बरमायाव लागै ओमफ्राय बिदिनो थांनायावनो मोनालांबाय जोङो माबा माबिबो जाना लाबाय सानजौफुङाव जेबो जाबोदियाना इसानाव थांसिगोन इयो बेसराया थांसिगोन इयो आं जोबोर मिस खालामसिगोन आंबो थांगोन आङो जिखिनि हायो थाबनो थांगोन माने आं थांबाथाय गुवाहाटीयाव थांखागोन डाइरेक्ट जों सानदों गुवाहाटीनि भिडिअ लाबोनांगोन ना जोंनिया ना दा नोंथांमोना बरिं बाय जानांगौ जों बारा मोजां भिडिअ लाबोनो हायाखै एसे समनि आंखालाव दा नै बरमा फार्स्ट गेट इयो बास स्टप राकेशआबो दोनबायदो साल्टिया जायखिजाया आं दा गुवाहाटी थाङा दिनै आङो ओमफ्राय आमायलानि न'आव थांगोन नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा नायलांबाय हाबानो जाबाय गाइस दे बाय बाय साल्टे फिर मिलेंगे बाय बाय दे विश्वकर्मा लेट्स गो मोजाङै मोजां फैदो दे बाय गाइस फिब्लाबाथ' जाबाय ब्रेकआनो सिगांनिल'सो खामानि होगासिनो आंना दा बहुत रिक्स आरोना सिगांनिल'बाथाय उननिखौबो नांथारगो मिस्टेक खालामना लाबाय आरोना आं गावनो खुलिनानै फिट खालामनो सानदोंमोन खिन्थु गाइस बिदि मालाबाबो खालामनाङा जुदि रोंथारोबा खालामबानो जाबाय आं दा रोङाबाबो हागोन होनना खालामदोंमोन बेयावनो मिस्टेक जाबाय आंना मानोना आरो दा मिरराबो दाखालि फारसेल'सो फैबाय
फारसेयानो खामानि होदो खिन्थु आंना राइटनिया फैदोना राइटथिं जि गारि फैयो नुखायो माने लेफ्टनिखौबो नांगौ गोनांथि जुदि फारसेल' थायोबा लेथ्रा नुयो माने नलबारि गणेश मन्दिरनिफ्राय गुवाहाटि 69 जों दङ आङो दा हावेनिफ्राय भुटान रड बिदिनो थांबाय दोङो दा रोंगिया टाउन मोनसिगोन डाइरेक्ट रोंगिया टाउनखौ बारस'नाय लामाथिं फैदो दै एसे जाम जाबाय हायोना टाउनथिं बेनिखायनो टाउनखौ गारबोखाबाय आङो डाइरेक्ट नै दा मेन लामाखौ लाफिनबाय आङो बिथिं दा थांबाय आनोसै नैबेनो जाबाय भुटान रड दाख्लै राइडआव फैखालि बिएननि गारिया नै बेखिनियाव स्टार्टआनो अफ जाना होदो मानोना आं नै स्पिड ब्रेकारखौ बारदोंमोन इयाव स्ल' बानायदोंमोन आं गारिखौ रेसखौ खमायजोबदोंमोन इयावनो डाइरेक्ट स्टारा अफ जानानै स्टारानो जाखादिया गारिया ओमफ्राय बे मेकानिकनियाव खोन्थिदोंमोन जोङो बे मेकानिकनियाव इयावबो दसे स्टार्ट जायो आरो बन्द' जाफिनो आरो मोनाथारबायमोनबो ना लांदिया जों बेनिखाय गारिया मारै फैदो ब्रेकआनो गैखाथारा इथिं नै बे धाबायाव दोन्दोंमोन दै बे धाबायाव दोन्दो बाइकखौ बे धाबानि जायबा मालिक बेयो एसे जानिनो न'खरनि रिलेटिभ जायो आङो बेखिनियाव सासे क्लासमेट लोगो हमनायदो बेयावनो फायना थाफायनो होदोंमोन आङो बिथांखौ बेनो जाहैबाय ओइ सालिया क्लासमेट आंनि उन्दैनिनो जमा फरायलायनाय जोङो बा फुरा लकेल नुदों नोङो खिन्थु आं आरो गारि सालायबायना हमनो हायाखै फायदार फिसल'खि थांबा थांलायला आंलाय मा फायबावनोलै आं मायबा माबि लाना थांसैमोन इयाव जनो बायाना दा दे गाबोनफोर फैगोन होमबा थाथ' होमबा दे इयाव आङो माने आब' सासे आंखौ राखिगोन दोनखानो ओंखारदों इयाव जाग्रा आरि लादो दै नै आं सफैथारबायानो गामि मोनसिगोनानो इयाव लादो दाख्लै राइडआव फैनायाव इयावनो जोङो दसे ब्रेक लादोंमोन ओमफ्राय गामिया नै बे लामाथिंनो हाबलांनांगौ आरोना बे लामाथिंनो हाबलांबा मोनसिगोन आमाय अखा हागोन ओरैबादि खोबजोब्बाय अखाया बारबो फैनोबो जानो हानाय नोंथांमोननोबो देखायनोसै आङो न'आव थांना मा खालामहैगोन दा आरो आगैमु दोङो आगैमुखौबो देखायनो नाजानोसै नोंथांमोननो जेसे हायो अखा हालांबाय खोमसि जाजोब्बाय बिसिनि खोमसियानो जायामोन बेखिनि टाइमाव खिन्थु बार अखा फैनोबो हानाय न' सहैनो बारा टाइमबो नांखाला मोनखासिगोन 1 किल'मिटारसो थांबावबानो गाइस फाइनेलि आङो मोनफैबाय न'आव सोबाय आं गारिखौ खानानै नै दैफोरा मोजाङै आङो भिडिअ लाबोनो हायाखै दै बाबु हायो Nih guys, abuah Raksabandhanनि आगैखौ राखि होफैदो आयंलानि आब' इयो आब' थेंक इउ होन दे दे खनसेल' होनबो जागोन दे थेंक इउ मोजां Thank you. आगैया नों मानो इमान मिथाइ जायो हाथाया जाजायो जानो लुगैनानै गाइस मा होनो अखायाबो जोबोद हानानै न'खौ मोजाङै देखायनो हादिया आङो सफैनायाव लागै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन गाइस टिल देन बाय बाय टाटा